मोनद' जनगोष्ठीनो एनअसि होनाय बाथ्राखौ लानानै बड'लेण्डआव जोबोद दावराव नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो। बेनिफ्राय बे सासे स्टुडेन्ट हिनजावसा स्टुडेन्ट सिख्ला बिनानाव बियो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौ बे बिनानावा गुन्दा बुंदों। बेनिफ्राय बेनि खुगायाव मोनसे क्रिमिनेल राव माने हाग्रामा महिलारिखौ बुथारगोन होननाय राव ओंखारदों। बे सासे स्टुडेन्ट नोंथांमोनहा भिडिअखौ नुगासिनो दंखायो, अब्लाबो आं एसे दिन्थिबावनोसै, एसे नायबावदो। हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे बराय हरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं। लोगोफोर नोंथांमोनहा नुबाय बा दाख्लैनिफ्राय नुगासिनो दं बे मोनद' जनगोष्ठीनो एनअसि होनाय बाथ्राखौ लानानै जोंनि बड'लेण्डआव दा माबायदि दुंहाव थासारि। बे मोनद' जनगोष्ठीनो एनअसि होनाय बाथ्राखौ लानानै क'क्राझारनि माखासे इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, क'क्राझार इउनिभार्सिटि, सिआइटि इउनिभार्सिटिनि गासिबो स्टुडेन्टफ्रा ज' जानानै बिनि बेरेखायै खुद्रिसारदों जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसखौ बुफाय बुसि खालामदों। बेराफारसेथिं आं बिराद मोजां मोनदों बे स्टुडेन्टफोरनि खामानिखौ, माने बेबायदि गोख्रोङै खुद्रिसारनानै दिन्थिनो हादों। बे खोब मोजां खामानि जादों। मानोना खुद्रिसारखानांगोनबो, खुद्रिसारनानैबो दिन्थिनांगोन। बेखौ जों हारि हिसाबै गासैबो हारियानो ज' जानानै जों खुद्रिसारनांगोन, अब्लासो हयथ' माबा मोनसे जानो हायो खोमा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, आं बे मोनसे खामानिखौ दुखु मोनदों। जोंनि रोजा रोजा बर' सुबुंफोरनि थैजों लुनो हानाय, थैजों सोरजिनो हानाय बे सेक्रेटारियेट अफिसखौ जोंनि स्टुडेन्टफ्रानो बुफाय बुसि खालामदों। बे बुफाय बुसि खालामनायाव रावबो गुबुन हारिनि माने खहा जायाखै। बेवहाय खहाया जादों जोंनि हारियानो, जोंनि सम्पथियानो खहा जादों। जोंनि सम्पथिखौनो जोंनो खहा खालामनानै लानाय जादों। बेखौसो आं बिराद दुखु मोनदों। धर्नाखौ होयो, गोदोनिफ्रायनो एबसुआबो धर्ना होबोदों। आबोबाबो गोबां माबाफ्रा माने पार्टिफ्रानो हारिनि थाखाय माबा मोनसे राव हारिमुनि थाखाय धर्नाखौ होबोदों। लामा लामा अफिस कर्ट कासारि मोखाङाव धर्ना होबोदों। राजा लामा जथेदों, रेल लाइन जथेनानै धर्ना होबोदों, खुद्रिसारबोदों। नाथाय बेबायदि अफिस बुख्रेबनानै बा माबा मोनसे खालामनानै धर्नाखौ होआखैमोन। दा बे मोनसे खामानिखौसो आङो दुखु मोनदों। दा बे एनअसि होनायनि बेरेखायै खुद्रिसारनायाव आंबो दं। दा बायदियाव खुद्रिसारबावनांगौबा आंबो ओंखारगोन, बा गासैबो बर' हारियानो ज' जानानै ओंखारनांगोन। बेवहाय आं फुल सापर्ट दङ। दा बिनिफ्राय बे हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगायावबो जादों एक्सुअलि बे रावा। माने बेवहाय माने बे हेमन्त बिश्व शर्मा सारा हाग्रामा सारनि नामखौल' एनअसि हरनायखौ लाहरदों। बेवहाय हाग्रामा सारहाल' दाय जादों दा। नाथाय जोंनि दैदेनगिरिफोर माखासे, जेरैहाय रोनगोरा नार्जारिमोन, बेनिफ्राय बारग' चिफ प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सार, बिथांमोनहाबो जोंनि थाखानाय पावारा जुदि जेबो खहा जायाब्ला बेखौ होनो हागोन होननानै बिथांमोनहाबो बुंहरदोंमोन। नाथाय बिथांमोननि नामा दा फैयाखै। नाथाय मिथिगौ बयबो बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय हेमन्त बिश्व शर्मानि रावा हाग्रामा सारनिखौल' नामखौ लानायाव बे घटनाया जादों। बेनिफ्राय
आं बुंगोन दा आंनि गोसोआव बेनो मोनखांदों माने दाखालिसो इलेक्सनाव देरहानानै दा सरखार खुंजेनहांनाय सरखार सालायहांजेननाय समावनो माने बे खोथाखौ बुंहरनानै होनायाव आरोबाव दावराव बांसिन जादों माब्रैहाय माने माखासे बिरुद्दि पार्टिया जेननानै दुखुआव दंखायो बेनिफ्राय प्लास हाग्रामा सरखारनि हाग्रामा पार्टिनि फारसे बिस्रा हिंसा दंखायो एसे आलौनाय दंखायो बे हिसाबै बे स्टुडेन्ट गथ'फ्रा हयथ' गासिबो बेफोर नलेजखौ मोनस्लाबजोबाखैमोन बा साननो हास्लाबाखैमोन दा बेवहाय हेमन्त बिश्व शर्मा सारा हाग्रामानि नामखौ लाहरनायाव दा गोबाङानो जायफोर माने मिथिगौमोन बै बिरुद्दि पार्टिफ्रा गासिबो खोथाखौ मिथियोब्लाबो माने बे हाग्रामानि नामखौ लानानै बेनो जोंनि हारिनि माबाखौ फोजोबसिगोन बिनि थाखायनो जोंनि हारिनि पावारा जोबस्रांजोबसिगोन होननानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव बुंनायाव स्टुडेन्टफ्राबो बुजिस्लाबा सानस्लाबनो हाया हयथ' बे घटनाया जानानै थांबाय बेनिखायनो जोंनि हारिनि गोरों गोरा बिस्वजित सारमोन नलेज गोनां बिथांमोनहा गासिबो नलेजखौ बिथांमोनावनो दंजोबो बिथांमोनहा दा बुजायगासिनो दं बिथांमोननि खोथाफोरखौ गासैबो स्टुडेन्ट फंबाय बिनानाव नोंथांमोनहा आं खावलायहरदों बे नलेजफोरखौ लानानै बुजिनानै लाग्रो बेनिफ्राय प्रमिला रानी बायदेवमोन बिसोरबो दा गासिबो खोथाखौ फोरमायगासिनो दङ गासिबो नलेजखौ लानानैसो नोंथांमोनहा खामानिखौ माव बेनिफ्राय खुद्रि सारनायाव आं गाज्रि मोनाखै खुद्रि सारनायाव खोब मोजां जादों आं दहायनो बुंखाबाय बे खुद्रि सारनायाव खुद्रि सारबावनांगौ जायोब्ला जोंबो ओंखारगोन नाथाय बेबायदि गावनि माबाखौ थाखानाय सम्पतिखौ नस्थ' खालामनानै नङा गावजों गाव हिंसायारि खालामनायजों नङा बेनिफ्राय आं बे जोबनायाव बे बाथ्राखौ बुंहरबावनोसै बे सासे बिनानावा दहाय आं दिन्थिखांबाय भिडिअआव बा बुंखांबायबो आं बे बिनानावा माबायदि जोंनि शिबखौनो मानाव गेदेर जेखि पार्टियावनो थाया मानो प्रमद बर'आनो जा बा सोरबा बिस्वजित दैमारियानो जा प्रमिला रानीयानो जा रन्जन दैमारि सारानो जा अनजालि दैमारि मोनहा जोंनि गिदिर गिदिर नेताफोरखौ जाहाथे माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला बाथ्राजों बुंहर रायहर मा गोरोन्थि जादों बेखौ बुंहर ओरैबायदि गोरोन्थि सारा ओरैबायदि खालामदों गोरोन्थि लामाजों लांदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुं नाथाय बेबायदि गुन्दा होनलायनाय गुन्दि होनलायनाय बाथ्राजों माबा नाङा सोंखारिनो नाङा बे मोनसे गोरोन्थि आरो बै हिन्जावसानि बे सासे सिख्लानि खुगायाव मोनसे क्रिमिनेल राव बुथारगोन हाग्रामा महिलारिखौ बुथारगोन होननाय रावा बिराद गोरोन्थि जादों बेखौ आं बे बिनानावखौ बुंहरदों इयुनाव जाहाथे नों जोंनि बर' लिडारफोरखौ जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ बेबायदि बाथ्राजों सोंखारियाबा बेबायदि बाथ्रा जानला मोनला बुंलाबाया एसे सानै हयै नों सासे स्टुडेन्टसो बिनानाव सासे स्टुडेन्टनि खुगायाव बेबायदि रावा बुंनो समाया बेनिफ्राय आं बेखौनो बुंबावगोन सासे नेताया जों गासिबो रायजो राजायानो भट होनानै देरहाहोदोंब्लाबो जे बै सासे जोंनि नेताखौ जों इसिबां गाज्रि बाथ्राजों बुंनो हायो बेबो नङा मानोना गासिबो नेता जाजोबनो हाया दैदेनजोबनो हाया गासिबो बेवहाय नोंथांमोना सानदों नामा बे समाजखौ दैदेननायाव बिराद सहज होननानै माबायदि मेलेम माबायदि टेनसन बिथांमोनहासो मिन्थिगौ बे दैदेनगिरिफ्रासो मिन्थिगौ प्रमद बर' सारा टेनसनखौ मोनाखै नामा हाजार मानसि अखानायबानो रायलायनांगौ समस्या गोबां फैयो बेफोरखौ सल्भ खालामजोबनांगौ हाग्रामा सारनि न'आव फुंनिफ्रायनो दा लाइन जायो अफिसाव हाजार मानसि फैयो बिसिनि टेनसनासो हादों बिसिनि मेलेमा माबायदि सालायदों बेखौ बिथांमोनहासो मिन्थिदों एसेबां हायो होननानै जोंनि नेताफोरखौ गाज्रि बाथ्राजों रायनो नाङा जों सनमान हो जों सेलुट खालाम बिथांमोनहानो दे जाबा दाजा जाबाबो जायाबाबो जोंनि हारिखौ रैखा खालामगासिनो दं जोंनि हारिखौ दैदेनगासिनो दं बेनिखायनो गासिबो जेखि पार्टियावनो थाया मानो गासिबो जोंनि बर' नेताफोरखौ मान होनो सोलों बेनिफ्राय आं बेखिनिखौनो बुंबाय बिनानावमोन नोंथांमोनहा आंनि बुंनायाव गाज्रि मोननो नाङा बा गासिबो बर' रायजो राजाया आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा बा हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनानै बाथ्रा बुंदों होननानै आंखौ दासान मानोना आङो ना UPPL जोंनो आंहा माबा दं लिंक दं ना माबाजोंनो EBPF जोंनो आंहा
लिंक दङ माने पलिटिक्स पार्टिजों आंहा जेबो लिंक गैया आं मात्र लिंकआ दङ आंहा जोंनि हारिजोंल' जोंनि बर' जाथिजोंल' बर'नि थैजोंल' बेनिखायनो माबाफोर जायोब्लाबो राय लामा एसे बुंहर खिन्थु बेबायदि गाज्रि गाज्रि बाथ्राजों दा बुंहर दा नुबाय माखासे मानसिफ्रा माने हाग्रामा सारनि न'खौ सावहैनांगौ बेखौ होसोनांगौ बेखौ गाग्लोबजोबनांगौ खारबाबो गनाय नङा बेफोर खुनु स्टुडेन्ट गथ'फोरनि बा स्टुडेन्टफोरनि रावाव खुगायाव बेबायदि एक्सुवेलि बुंनो समाया दा आं बेबायदि बाथ्राखौनो दा आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आं फोजोब्बाय गोरोन्थि जायोबा निमाहा हो आरो माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो गोजोन्थों खुलुमबाय